मोजां मोनदों मानोना बोसोरब्रै जाबाय बे प्रग्रामा आरो देग्लाय एक्चुअली शर्ट मुभि हिसाबाव देग्लाय कम्पिटिशन खालामदोंमोन बेखौ आं खुब मोजां मोनदों मानोना बेबादि एबार फार्स्ट टाइम खालामदों मानोना बेबादि कम्पिटिशन जायोबा होमबा टेलेन्ट डाइरेक्शन होनाय बा अनेक जोंनि गोनां अनेक टेलेन्ट जोंना लाइमोनफोर दं बेयाव स्कप मोनगोन आरो आं खोनानायाव फार्स्ट प्राइजआ 50,000 थ' मोजां मोनदों आं बेखौ खोनानानै आंनाथ' लास्ट सिजौ मुभिखौथ' मिथिबायनो ओमफ्राय लास्ट टाइम आं सायख'नायबो मुभि खालामदोंमोन आरो आंना 23आव मस्ट प्रबेबलि अलरेडि शुटिंआ जाखांबायमोन संग्राम होननाय बे जाहैबाय जोंनि जगेन्द्र कुमार बसुमतारी सारनि सायाव बाय'पिक तो बे मुभि एक्चुअली एसामिस भार्सनमोन खिन्थु बेखौ मस्ट प्रबेबलि जोङो बर'आवबो डाब खालामनानै मानोना बर'निसो स्ट'रि बे तो बेखौ रायजोफोरा नुदोंमोन जिथु बर' आथिखालाव माबायदि थासारियाव दं होनना फोरमायनो बेखौथ' बिसिएन मेम्बारफोरासो बुंनो हासिगोन नाथाय आं खोनानायाव अनेक आवगायदों आरो साफ्रोमबो दाथ' मोनबा डिस्ट्रिक्ट जाहैबाय बेयाव मिनि सिनेमा हल जागोन होननानै खोनादों बे जुदि जायो अनेक मोजाङानो जागोन मानोना बेयाव प्रडिउसारनिफ्राय लानानै फाइनान्सियेल मेटाराव आरो दा गभर्नमेन्टआबो रेभिनिउ मोनगोन बा आर्टिस्टफोराबो मा होनो मोजां रेभिनिउ मोननायाव बेयाव मा होनो मोजाङानो जागोन माखासे आर्टिस्टफोरा बिदिनो गान बिसानिफ्राय नाथाय बिथांमोना हाबफिननो फैनायखौ जों मिथिनो मोनदों नाथाय मा फोरमायगोन बेखौथ' दिहुनगिरिया नाथाय एक्सुवेलि आंनिबाथ' आं बे थेवबो चान्स होनांगौ आंनिबा जिथु गोरोन्थियानो जायो